मोनसे गिदिर खौरां तालिबाना पाकिस्तानखौ फिनजाथाय होदों। नैजिब्रै घन्टानि गेजेरावनो पाकिस्ताना सोमोनांथाव थासारियाव महर सोलायदों। बे बाराव पाकिस्ताना आफगानिस्ताननि बोलि जाफिननांदों। पाकिस्ताना आफगानिस्तानखौ सिगां गाग्लोबग्रोदोंमोन। बिनिनो फिनजाथाय होदों आफगानिस्ताना। पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव जेंनाया सोलिगासिनो दं। बे बाराव पाकिस्ताना तालिबाननि सिङाव थांनांगोन नामा? पाकिस्ताननो तालिबाना फिननाय होदों। नंगौ, पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव जेंनाया सोलिगासिनो दं। तालिबाना पाकिस्ताननि अख्रांजों गाग्लोबनायनि फिननायखौ होदों। तालिबाना फिन पाकिस्तान सिमनायाव रौनिया पस्टफोरखौ गाग्लोबदोंमोन। तालिबाना बमा आरो बारुदफोरजों पाकिस्ताननि रौनिया पस्टफोरखौ गावग्लुंदों। बे जाथायावनो पाकिस्ताननि गोबां रौनियाफ्रा जोखोम जादों। तालिबाननि बुंथिगिरि जबिउल्लाह मुजाहिदआ पाकिस्तानखौ हुमखि होदों। पाकिस्ताना तालिबाननि फिनजाथायजों मोगा-मोगि जानांदों। 18 मार्चखालि पाकिस्ताना आफगानिस्तानाव अख्रांजों गाग्लोबदोंमोन। अख्रांजों आफगानिस्तान ओनसोलाव गिख्रंथाव गाग्लोबदोंमोन पाकिस्ताना। बे अख्रांजों गाग्लोबनायाव आफगानिस्तानाव 7 आइजोफोर आरो गथ'फोरनि जिउ गोमादोंमोन। बिनिनो फिनजाथाय होदों आफगानिस्ताननि तालिबाना। नंगौ, तालिबाना पाकिस्ताननि अख्रां गाग्लोबनायनि फिननाय होदों। तालिबाना बमा आरो बारुदजों पाकिस्ताननि रौनिया पस्टफोरखौ गावग्लुंदों आरो तालिबाननि बुंथिगिरि जबिउल्लाह मुजाहिदआ पाकिस्तानखौ हुमखि होदों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।